खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननो थाखाय बारा गोबाव नेनो नांला मानो होनोबा जोंहा दिनै मार्चनि 4 थारिख जाबायानोसै 6 दिननि उनावनो नोंथांमोना नैबे 9,000 फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे गोदान एप्लाइ खालामनाय जायफोर नोंथांमोना दा नोंथांमोननि नामा बेनिफिशियाल लिस्टआव फैगोन ना फैयाखै दा नोंनि नामा बेनिफिशियाल लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोना बोरै मिथिनो हागोन आं बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय बे डिबिटि स्किमनि जा नोंथांमोननि नैबे 9,000 फैसाखौ सोना हरनो नागिरदों दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबाय थानो हायोमोन जेनेबा जायफोर नोंथांमोना नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो 1250 फैसाखौ मासै मास मोनबाय थानो हायोमोन दा नोंथांमोननि थाखायबो आं माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो दाख्लैबावै फैसाखौ मोननो हायाखै नालाय दा बिनिखायनो आरो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना गिबियावनोथ' बेखौ मिथिना लाग्रोदो नैबे अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ नोंथांमोना मार्चनि 10 थारिखआव मोननो हासिगोन फुंनि 11थासो समावनो नोंथांमोननिसिम सोना हरगोन जेनेबा नोंथांमोना साननो नाङा 11थासो समाव सोना हरगोन होननाय लोगो लोगो जेनेबा नोंथांमोना 11थायावनो नोंथांमोना मोनजोबनो हागोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा गिबियावनो नोंथांमोना बेखौ मिथिना लाग्रो नोंथांमोना सोरबा 11 थारिखआवबो मोननो हागौ सोरबा मार्चनि 15 थारिखहालागैसिम नोंथांमोना नैबे 9,000 फैसाखौ मोननो हागौ आरो बिनिफ्राय गोबांनियानो नैबे प्रब्लेमबो जागोन जे गोबांनियानो फैसाया हाबनायबो नङा माखासे जाहोननि थाखाय माखासे जाहोना बेनो जाहैबाय नोंथांमोननिया सोरनाबा केवाइसि होनांगौ बार केवाइसि होबाय थानांगौ जायो सोरनाबा नोंथांमोननिया दा बेबादि जोंहा गोबां माने प्रब्लेम जायो दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना केवाइसि होनांगौ दङ केवाइसिखौ होनानै लाखा जाहाथे नोंथांमोना लोगो लोगो नायनो हायो नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैगोन हाबफैयाखै होननानै मानो होनोबा मालाबा ओरैबायदि जायो केवाइसि होनांगौ थायोबा माने नोंथांमोना फैसा नायनो नागिरबाबो नायनो हाया दा बिनिखायनो केवाइसिखौ होनानै लायोबा नोंथांमोना नुनो हागोन जे नोंनि बे फैसाया हाबगोन ना हाबाखै डाइरेक्टनो आरो बिनिफ्राय केवाइसि होआबा नोंथांमोननिया फैसायाबो हाबा बेखौ मिथिना ला दा बिनिखायनो केवाइसिखौ नोंथांमोना गासिबो दायो होनानै लाजोबबायखौ आं दायो आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय नैबे माबाया 9,000 फैसाखौ नोंथांमोना जा 10 थारिखआव मोननो थांगासिनो दङ दा बे 9,000 फैसाखौ गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हागोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा अरुणोदय 3.0 नियाल' नोंथांमोना मोननो हागोन एबा अरुणोदय 1.0 मोननो हागोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा जेसांखिनि जोंहा सिगांनिफ्राय अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ जानाय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिशियाल लिस्टआव दङ जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिशियाल लिस्टनिफ्राय दानजायाखै दा नोंथांमोननि बादै नोंथांमोना माने गासिबो मोनजोबगोन आरो जायफोर बिथांमोना दानजाबाय दा नोंथांमोनालाय बहा मोनबावनो नोंथांमोननि नामा बेनिफिशियाल लिस्टआव दङबासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगोन बेखौ मिथिना ला आरो बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा एसे सिगाङाव गोबां दानलु जादों अरुणोदय स्किमनि मानो होनोबा बेहाय फुरा भेरिफिकेसन खालामनाय जाफिनदोंमोन नालाय नैबे अरुणोदय 3.0 नि जेब्ला जोंहा गोदान एप्लाइ खालामनाय जादोंमोन दा बेहाय जायफोर नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जाय सिगांनिफ्रायनो मुलाम्फा बिथांमोना मोनबाय थानो हादोंमोन बिथांमोनाबो गोदानै एप्लाइ खालामफिननो नांदों नालाय फैसाखौ मोनबाय थानो थाखाय दा बिथांमोननिखौबो बिजिरनायाव गोबांनियानो माने दानलु बेबादि खालामजानायखौ जोङो मिथिना मोननो हानाय जादों जायफोर बिथाङा सिगांनिफ्रायनो मोनबाय थानो हायोमोन दा बिथांमोना दायो फैसाखौ मोननो हाया बेबादि जानानै फैदों दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जायफोर दानजाबाय नोंथांमोना नैबे 9,000 फैसाखौ मोनगोनखौ आसा खालामनो नांला नोंनि नामखौनो बेनिफिशियाल लिस्टनिफ्रायनो दानखाबाय जेला बहा नोंथां मोनबावनो दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ लानो नांला जायफोर नोंथांमोना नामा दानजाबाय जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो अरुणोदय स्किमनि फैसा मोननाया बन्द जाबायबा दा बिनिफ्राय फैदो नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जायफोर नोंथांमोना मोननांगौ जयगथायानो दंखायो नोंथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामखायो दा नोंथांमोनाथ' जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना नैबे मार्चनि 10 थारिखआवनो 9,000 फैसाखौ थुफुं होलायनाय नोंथांमोना मोननो हागोननो बे बाथ्राखौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंदों दा बेनिखायनो जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन अरुणोदय 3.0 नियाथ' मोनखागोनखा मानो होनोबा नोंथांमोना दाख्लैसो सेलेक्ट जानाय
नोंथांमोननिया जेबो प्रब्लेम जायाखै नाथायबा मोनसे प्रब्लेम जादों बेखौथ' बुंनो नांगोन बेनो जाहैबाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव फैसा थाइसे हाबफैखांनायनि उनावबाबो नोंथांमोना दाख्लै जेब्ला डिसेम्बरनि 12 थारिखआव जोंनि नैबे बिटिसिआव अरुणोदय स्किमनि 1250 थाखा सोदोंमोन दा नोंथांमोना आंनिसिम माने गोबाङानो बुंहरदों आरो कमप्लेनबो खालामहरदों जे जोङो थाइसेल' फैसाखौ मोननो हाबाय नाथायबा 1250 थाखा फैसा जोंनि बेंक एकाउन्टाव हाबफैयासै होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो बुंहरदों आरो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरखादोंमोन सिगाङावनो जे नोंथांमोना ब्लक अफिसाव थां नङाबा जोंहा अरुणोदय स्किमनि मोनसे हेल्पलाइन नाम्बार होनाय दङ होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन जायफोर नोंथांमोना हेल्पलाइन नाम्बाराव एबा कन्टेक्ट खालामहरबाय जायफोर नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै खबर लानानै खामानिखौ मावनानै लाबाय मा जाहोननि थाखाय नोंथांमोना मोननो हायाखैमोन दा बेखौ नोंथांमोना मावनानै लाबायबा नोंथांमोनाबो जेबो टेनसन गैला नोंथांमोनाबो नैबे 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै गोदानै एप्लाइ खालामनाय माने जायफोर नोंथांमोना सिगाङाव नैबे नभेम्बर डिसेम्बर बिनि सिगाङाव जायफोर माने एप्लाइ खालामनायमोन नोंथांमोना जेनेबा नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैयाखैमोन माखासे जाहोननि थाखाय मानो होनोबा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामदों गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हागोन बेबोथ' नङा नालाय जोंहा बेहाय LSC वाइज समस्ति वाइज जोंहा नैबे मोनसे समस्तियाव नैबे 1000 जन मानसिफोरा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनगोन होननानै जोंहा आसाम सरकारा दैथायहरखायो दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा सेलेक्सन जायाखैमोन नाथायबा एसे उनाव जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बारायनानै गालांजोबदों मोनफ्रोमबो समस्तियाव अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिनि बिबांखौ बिनि अनजिमाखौ जोंहा बारायना होलांदों बबेबा समस्तियाव 2000 बारायना होलांदों बबेबा समस्तियाव 3000 4000 5000 बेबादि बारायना होलांदों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै गोदानै एप्लाइ खालामफिननाय मानो होनोबा जोंहा गोदान एप्लाइ जाफिनदों जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैयाखैमोन दा जायफोर नोंथांमोना इलिजिबोलमोन दा नोंथांमोननिफ्राय माखासे डकुमेन्टस लांनाय एबा नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो नांनायखौ आं मिथिना मोनखादों आं बिनि सायाव आंहा खबर दंखायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो मोननाय नोंथाङा जुदि खाफाल दङबा जुदि नोंथाङा सेलेक्ट जायोबा नोंथाङाबो नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय नाथायबा गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हानाय नंला मानो होनोबा मात्र बबेबा मोनसे समस्तियाव 2000 3000ल' बारायलांदों नालाय दा बेनिखायनो जोंहा मोनसे समस्तियाव गोबां हाजार मानसि दङ आरो गोबांनियाव नोंथांमोननियाव रेशन कार्डआबो दङ दा बेनिखायनो खाफाल थायोबा जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै गोदानै एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाबो नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बिनिफ्राय बेनिफिसियेल लिस्टखौ नोंथांमोना BCDC अफिसाव थांनानै एसे खबर लाजागोन दा फैगोन ना फैयाखै आं बेखौथ' बुंनो थाङा अब्लाबो नोंथांमोना खबर लाजागोन जे ओरै होननानै बुंहैबानो जाबाय जेनेबा जोंबोथ' अरुणोदय स्किमनि थाखायथ' एप्लाइ खालामदोंमोन दा जोंबा नैबे 9000 फैसाखौ फैगौ मार्चनि 10 थारिखआव मोननो हागोन ना हाया होननानै बेबादि नोंथांमोना सुलु लाजायो BCDC अफिसफ्राव नोंथांमोना बेफोर स्किमनि थाखाय माखासे आपडेटखौ मोननो नोंथांमोना खौरां लाहै जायो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनो सानो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावैसो गोदानै एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाथ' मिथिना मोननो नांगोन ना नैबे 9000 फैसाखौ जों मोनगोन ना मोना होननानै दा बेनिखायनो नोंनि नामा सेलेक्ट जागोन ना जायाखै नोंथाङा सेलेक्ट जागोन ना जायाखै नोङो 9000 फैसाखौ मोननो हागोन हाया मार्चनि 10 थारिखआव दा बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय एसे खबरफोर नोंथांमोना लाजायो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय मानो होनोबा जोंहा बाराबोथ' गोबाव सम गैला जोंहा दिनै मार्चनि 4 थारिख जाबायानोसै 10 थारिखआवनो नोंथांमोना मोनगोन दा बेनिखायनो दायो नोंथांमोना एसे खबरफोर लायोबा एसे मोजां मोनगोन आङो नोंथांमोना माने मिथिना मोनगोन आरो नोंथांमोना मोननो थाङो ना थाङा जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनाय नाथायबा मिथिनायाव जायफोर नोंथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाबो मोनजोबगोन जोंहा दायो एड खालामनाया जोब्बाय बेबायदि खोनानो मोननाय जादों माने बेनिफिसियेल लिस्टआव सेलेक्सन खालामनाय हाबाफारियाथ' बे 9000 फैसानि थाखाय जोब्बाय बेबायदिथ' खबर मोनदों नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सुलु लायोबा मोजां जागोन जे नोंथांमोना मोननो थांगासिनो थाङा नैबे 9000 फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बेनिफ्राय नैबे DBT सिस्टेमनि फैसा सोनाय दा नोंथांमोननि आदारा जाय बेंक एकाउन्टजों लिंक दं दा बेवहायनो फैसा हाबगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया एकाउन्टआल' थिग थाबानो जाबाय जुदि इनएक्टिभ जानानै दङबा दा बेबादिसो बेफोरसो जोंहा माने प्रब्लेम जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया DBT सिस्टेमनि फैसाखौ सोगोन नालाय डाइरेक्ट नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवनो फैसाखौ सोना हरगोन बेहाय जेबो माबा जाया गेदा गुदि बेबादि जाया नाथायबा सोरनाबा सिगां हाबगोन सोरनाबा उन हाबगोन बेनो आरो बाथ्राया दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना DBT सिस्टेमनि जोहै नैबे 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ गासै 50 लाखनि खाथियाव नैबे अरुणोदय स्किमनि जाय जोंनि नैबे आसामाव महिलाफोरा 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ मार्चनि 10 थारिखआव दा बिनिफ्राय बे फैसाखौ सोखांनायनि उनाव इलेक्सननि उनाव नोंथांमोना आरोबाव गोदानै अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनाखै जायफोर नोंथांमोना सेलेक्सन जायाखै टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नैबे BTC इलेक्सन नङा आसामनि MLA नि इलेक्सननि उनावनो नोंथांमोना आरोबाव गोदानै एप्लाइ खालामनो हागोन
नै जोंथिं दायो एसे दावराव जाफैबायानोसै रेलि मानि बा पार्टिनि जादों नामाथाय पलिटिकेल पार्टिनि दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय मा दोलोनि गिदिंफैदोंथाय आरो बेखौ मिथिना मोनला इलेक्सननि थाखाय जोंथिंबो जोबोद गरम जाबायानोसै दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिथिं माबायदि जागासिनो दङ नैबे आसामनि MLA इलेक्सननि थाखाय ओरैनोथ' MCCआ नांथारसिगोन नालाय बारा गोबावबो सम गैला मार्चनि 15-16 थारिखआवनो नांगोन बादि बेखौ खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोननिथिं दायो इलेक्सननि माबायदि खबरफोरा बेखौबो भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलायबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना अरुणाचल स्किमनि बागै माखौबाफोर मिथिना मोननो लुबैदोंबा कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ दानिया नोंथांमोना जोबनायाव गासिबो लाइक खालामनायजों लोगोसेनो शेयारबो नोंथांमोना खालामनो हाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों